Hello friends, welcome back to my channel. Asal kabar dini hai dong peyang nei townau. जोंनि ओरै backgroundआव दङ VISAL market. बे VISAL marketआव मा दं दिनै नायगोन आरो मा मोनो मा मोना फुजानि मा अफार दं बेखौ नायस्लाजोबगोन आरो लोगोफोर गानस्लाबोजोबनोबो हागौ नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर जोबजासिम नाय अब्ला VISAL marketआव डाइरेक्ट फैदोले नायदो नै गासिबो गार्लसफोरनि जोबाव बिराद मोजां गस्ला दं नैखौ आंजोंसो समायथारगौमोनलै फुराबो ओरै हिनजावफोरनि जोब आरोबाव सेकेन्ड फ्लर ओमफ्राय दायो जों गोजौ गाखोगासिनो आरो ओमफ्राय लोगोफोर भिडिअ पारमिसन गैया थारमाने लाखुमादोंसो नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो नायदो बोरै बाल्थिं थाल्थिं दंजोबो नै गासिबो मा दं गोजौआव नायसै न' एलाउड दै लोगोफोर पारमिसन गैया बिराद सिरि लाखुमागासिनोसै जों नै ओरै गासिबो गस्लाफोर दंजोबो आरो बयसफोरनि जोब बाय 3 गेट 1 फ्रिनो गांथामलाबो गांसे फ्रि मोनगोन गड लोगोफोर नैबे गस्लाया नै गोजां बोथोरनि फैबायबो विन्टारनि नै 399 ल' बरिया गुदुं जागौमोन आयौ गोलोमखावजोबगोन बेखौ गाननांगौबा बिराद लासै रायलायनांबाय आं नै गस्लाफ्रा आं नैबेनिखौ एसे फसायदों नैखौ फसायदों नाइसटिनो NYST मोजाङानोमोन आरो ब्रेन्ड ब्रिंनि गासिबो बयसफोरनि दंजोबो आरो बाव ओमफ्रायहाय जाहैबाय नैबे जाहैबाय आर्मि गस्ला ओमफ्रायहाय लोगोफोर नैबे जाहैबाय गासिबो शार्ट जोब आरो गासिबो शार्ट दंजोबो बाव पुरा बयसफोरनि शार्ट जोब प्राइसफ्रा नायनो हागोन नै बाय 1 गेट 1 फ्रि बाय 1 गेट 1 फ्रि प्राइसआ 599 600 लोगोफोर बेयाव बाय 1 गेट 1 फ्रि दं नैफ्राय नै जिबौ फिथि गमफोर जोब पुरा नायनायावथ' जिबौ जोब नै बाव लिलि लाला मोनाफ्राव बिसिनायाव गारनानै दोनोबा जिबौ सानखागोन आरो बेखौ लंपेन्ट बेल्ट थारमाने बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय बाकस 199 नि अफार दं लोगोफोर फुजानि नैफ्राय नै बिराद मोजां थोरसि दं संसार जानायनि माया जोब ओमफ्रायहाय लोगोफोर ओरैहाय जाहैबाय नै संसार जानायनि सम्पति जोब आयौ माय गड नै पाबजिनि फेना बावसो दं ओमफ्रायहाय माने लोगोफोर नैबे जाहैबाय पाबजिनि फेन पाबजियावसो मोनो बिदिखौ थंलायग्राया जोङो पाबजियाव बोरै गोरामो ओरै हमबाय बिदि बुयो आरो पाबजियाव थारमाने लोगोफोर पाबजि प्लेयारफ्रा मिथिखागोन बेखौ मा बुस्थु ओरै जानजियाव खेबना लाग्राया पाबजियाव बेनो आरो लोगोफोर बिसालाव मोनो दाम खमनि बेसेबांथाय प्राइसआ बेना बे 199 नो प्राइसआ खमानो दावदै एवजालाबायनो मोजांथार ओरै एरखोलाबायनायाव लोगोफोर सोरबाफोर दावदै एवजाबा लांफैनो हागोन आरो बिराद मोजां बुस्थुआ बुंलायबावोसो नै मा बुंनो आरो ओमफ्रायहाय लोगोफोर ओरैहाय दंजोबो नै रुथि फुरि नाग्रा सेस गासिबो फेन होनो आरो पाबजियावथ' फेन होनो ओरैनो मा बुङो बेखौ आं मिथिला बेनो खोमा ओमफ्रायहाय नैबेया मा एवग्रा जाखोथाय सिदा दाखा आयौ जोंलायबावसो नै डायमन्डसो दं खोमालै एसे गुसेबबा खावलाबायनोसो लांगारगौमोनलाय ओमफ्रायहाय लोगोफोर नायजोबनो हागोन संसार जानायनि सम्पति जोब जायहा दुर्गा फुजायाव हिन्जाव लांगोन बिसोरो बेखौ बायनानै लांफैजोबखादो आरो गासिबो ओरैहाय नै कफि काप लोगोफोर माय फेभारेट कफि काप माने लोंनाय बे आं बेफोरबायदि लोंगौमोन आरो मोनबा फुराबो ओमफ्रायहाय लोगोफोर दिनैहाय ओरैहाय दङ नै खोस्लिफोरजों दुलदुं होनग्रा बजा लाखिजोबग्रासो लोगोफोर जायगायाथ' बियो टिकेट दंलाजोबोलै नै गेंगेनाय गेवग्रा गासिबो बेफोरनो जोब आरो बिसाल मार्केटआव गासिबो ओरै बथलफ्राथ' बिराद समायना रमायनाखा आरो नाथाय लोगोफोर दिनै भिडिअ बानायनायनि पारमिसन गैया दै आं बेखौ डाबल होनखानाय जाबाय बिराद लाखुमानायदों आरो स्रोद ओरैहाय दंजोबो बाल्थिं थुल्थिं गासिबो नोंसिनि थाखाय आं दिनै भिडिअ पारमिसन गैयाबाबो लाखुमाबाय लोगोफोर लाखुमाबाय ओंखायनो बयसफोरखौ बांद्राय इन्ट्रेस्ट खालामनो हानाय जायासै लोगोफोर थारमाने एसे लासै रायलायनाय जाबाय आरो लोगोफोर लाखुमानायनि खोथा ना नैबे जाहैबाय बेग आयौ टिफिन बेग माने टिफिन सोलाबायनानै लांग्रा बेग आरोबाव ओमफ्रायहाय जों दा ओरै गोजौआव थांबावनोसै लोगोफोर गोजौआव मा दं मा गैया बेखौ नायनो थांगोन आरोखि नोंथांमोनाबो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे अब्लाना नुलांगोन गासैखौबो गोजौआव मा दं आरो मा गैया
ओमफ्रायहाय लोगोफोर मोनसे गोनां बुस्थु दिन्थिनो नागिरदों नोंसिनो नैबे जाहैबाय जखि माने जाङिया जाय जाय नांगौ नैबे एक्सेल लोगोफोर बिराद गिदिर गिदिर माने गासिबो साइजआ दंजोबो आरो बिराद बायनांगोन बेखौ आंनो जिजोब्बाय थारमाने बिराद गोमोथिं आरो रागा खरा आरो अरसिनानै दोनजोबथारो अब्ला लोगोफोर गोजौआव थांसै नै जों दा नायलांबाय थादो गोजौआव मा मा दं मा मा गैया बेखौ नायगोन जोंना आयना बड'आ सिगांबाय आरो लोगोफोर ओरैहाय दंजोबो नै गासिबो मेथाइ जानायनि खाजा नाय खाजा जोब्बाव माने लोगोफोर बेयाव जाहैबाय गासिबो जाग्रा लोंग्रा जोब आरो सोर जानो गोसो बावनो जासिजोबनो हागोन ओरैहाय दं हरलिक्स भिटामिन गासिबो दंजोबो आरो ब्रेन्डनि माल जोब बेफोर गासैबो काजु बादाम लगायनाय नैबे मा मा दं नै सिफियाव सोदोलै सोनोसै नामाब्रा हाबजायाबो खावना लाखिसै नामाब्रा होननायसो जाबाय सिफियाव सोबाबो हाबजाथारा माथो नै फार्मिसन गैया आराम गेलेलै सिख्लाफ्रा बिराद साफा जाबा आयै नानि मानो बिदि बुंखो सानलायथारबाय आङो लांगोनसो नानि खेबथुमबाय जों पारमिसन होआबाबो बै गेटआव थाग्रा नानिया बुंदोंमोन आरो पारमिसन गैया दै आदामोन जालायथारदोंमोन जोंथ' मानियासै थेवबो माने है मेथाइफोरखौनो खावलाबायदोलै मोनसे नैफोरखौनो है लादों गोदान लांफुलाबाय नैबे आयौ नै दिरमिल अ माय गड बार्थडेफ्रावसो होनाय नुयो आं बिदि बिस्कुट चक्लेटखौ 100 औ गिफ्ट होनाय नुयो बिदिखौ माने नैबेहाय जाहैबाय बाय टु गेट वान माने मोनथाम बायोबा मोनसे फ्रि मोननायनि माबा दं आरो गासिबो बरिया ओरैहाय दंजोबो नै बेफोरखौ मोनजाफेराखैलै जानायबा खम गोथाव जागोन बे जानायनो मोनफ्लांबायबा बेफोरखौबो जोनोमनिफ्रायनो लोंफेरनो मोनाखै गासिबो माने लोगोफोर दिनैहाय नै स्पेक मेगन थाइब्रै लागावसै गानसै आंखौ माबायदि नुयो नायदो फुरा आय'दिन टेब्लेट नुखायो आरो आंखौ एक्टरबो नुहाङो एसे ओमफ्राय बोरैबा नायबा आय'दिन टेब्लेट नुलायलायो आरो मा बुंनो स्पेकजों मानसिजों समायदों थारमाने आय'दिन टेब्लेट लाजाखाया आरो नोरैखौथ' नायदो नै फुरा माबासो नुखायो केलसियाम टेब्लेट नुलायखायो आरो स्पेकखौ होमबा टेस्टि नायदो रियेलाव नायदो दहाय नोरै आयनायावसो आइफन नङा लोगोफोर मबाइला नायनानै ला ओंखायनो माबा आयनायाव खेबदों हेभि बरिया थारमाने नैबेखौ हमनायनां लोगोफोर माबायदि नुयो आखाइ गैयै मोनो वाव रेटिक रोसनानो हालायखानाय नङा माथो माबा खोमसि नुलाजोब्बायलै बाय खोमसि नुनाय मोनलाजोब्बाय आं हमजानाय नङालै बेफोरखौ खोमसि नुलाजोबो नाङालै आंनो दायो लोगोफोर जोङो बिसालनिफ्राय ओंखारबोबाय आरो दा स्पेक लानो नागिरनायखौबो लायासै थारमाने स्पेक लानो केस होबाय जोङो केसआवनो फैसा खुस्रा गैया होननानै दानलायासै आरो लोगोफोर बेनिखायनो जोङो दा अनलाइन पेमेन्ट दाननांगौमोन बेखौथ' जों दाननाय जायासै अनलाइनखौथ' दाना होननानै केस होखाबाय नालाय ओंखायनो खुस्रा हरनायनि थाखायनो जों लाबोनाय जायासै आरो स्पेकखौ मा बुंनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो बिसालाव फैनाया अब्ला दायो जों ओंखारबोबाय बेखिनियानो लोगोफोर अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय दिनैनि बिसाल मार्केटनि भिडिअ अब्ला बेनोमोन बाय बाय